माखासे मिम पेजफोरजों माने साक्सेसनि मिम्सफोराव बाहायजाफ्लेबाय थानाय नैबे हौवासा गथ'नि नामानो जाहैबाय सेमि जाय माने प्रिमेचियरलि थारमाने जोनोम लादोंमोन 9 मान्थ जायैयावनो थारमाने बियो 6 उइक आगोलनो थारमाने जोनोम लादोंमोन थारमाने ओरैबायदि माने मोनसे इन्टारनेटआव साक्सेस जायोबा बा हमना ला पपुलार जायोबा मोनसे ओरैबायदि मोनसे फायदा दं जाहैबाय थिग नैबे गथ'नि बिफायाबो थारमाने मा होननानै बुंदो मोनसे किडनिनि डिजिज दंमोन आरो माने 2009आवनो माने जाबाय दंमोन बिदिनो 2015आव बेसेबांबा क्रिटिकेल जाहैबाय दा थिग बेबायदिनो बिफानि बेरामखौ फाहामनो थाखाय माने बिमाया मा खालामनोसै मोनसे फान्ड रेज खालामनो मानसिफोरखौ खोथानायसै बेनि उनाव नैबे गथ'नि सेमिनि माने फेनफ्रा थारमाने जायफोर मोजां मोनो बेखौ बिसोरो माने खमसे खमबाबो 83 लाखसनिबो बारा थारमाने फान्ड रेज खालामनानै होदोंमोन बिफाखौ थारमाने बेरामनिफ्राय बासायनो थाखाय नैबेफोरबायदिसो साक्सेस एक्चुअलि